जाबा सिकिना मोजां नोरसिं मैथा आलासिनि मैगं माथो एम्फौ जादों बिलाइआ आलासिनि मैगं बियो ओमफ्राय जोंहा मा ओंख्रिथाय नाजों माजों नोरसिं ना फुख्रिनि ना नाजों नै नोरसिं नाजों नोरसिं दुन्दिया मैथाबो दंलाबायो नै बेनो जोंना दिनै ओंख्रिया देग्लायनि बेसरा मानो गोजौ जायासै दे बेसरा नै जोंना ग्लाब ग्लाब जाथारबाय जिखुनु रोखोम होसोनानैसो मोनदों जोंहा बे दाउखौ रायजोआव फुजा दंना बेखायनो बेखौ हरनांगौ ओमफ्राय जा खस्थ' होसोबाय ओमफ्राय दा मोनबाय नै दा हैसै रायजोआव फारौखौबो बिहरखाबाय दिनै जोंहा रायजोनि फुजा ना बेनिखायनो नोरसिंजों नाजों फुदुंनाय ओंख्रि दिनै मोनथ'वाखै ना गोराना नै जोंना नैबे गासिबो जोंनि फुख्रिनि जोब फुख्रिनि ओमफ्राय नै बियो एसे बायनाय दंदेरो बेहाय जाबाय थानोसै एबार आलु गोरलैजों ना गोरानजों हिट मैथा फिथाइजों आं संनायाव बिदि जाखालामै नै ओंख्रिया जोंना बुजोब्बाय आङो बोरैबानो जि जायो खर' लोबखांबाय खर'खौ बेसरजों लोबखांबाय आङो एसेनो ओमफ्राय दायो दुगैथ'वाखै एसे खानाय फोरानदों सान्दुङाव ओमफ्राय ओंखाम जानोसै दसे थानानै ओंख्रिया नै आंना नोरसिं मैथा ना फुदुंनाय बानलु गोथां थाइथाम पनिरजों फुलकबिजों नायदो जा गोथाव जाबायना जानोसै आङो ओमफ्रायो जानोसै आङो जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जानायनि भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आयौ Malwa. Obar goथाव जोब आं बिराद गोबावनिफ्रायनो ओंख्रि बासि जानो लुगैखानानै दङमोन दिनैसो पनिर ओंख्रि बासि मोनजाबाय दाबायदिनि ओंख्रि बासि आलु ओंख्रिया जा गोथाव जायोना बिदि मोनजाया जोंहा बिदिखौनो मैथाबो होफालायदों नोरसिं मैथा ना गोथाव जाथारदों ओंखाम जाबाय ना नोंनो थोनाय नङा थोयोबा लाबो थोआबा नांला ना जाबा स्किना मोजां जायो ना जानांगौ जाबाय जाबाय
बे ना बेंसिया बेनो ना बेंसिया जोंनि फुख्रि नङा ना बेंसिया जोंनि फुख्रि नङा जानो हाबावगौसोमोन आरोबाव दायो जाखांनानै फैबाय अफिसाव थांनोसै न'आव थांसै न'आव आयौ माथो बोरैबा खोमसि नुजोबो दायो न'आव थांसै टट' नेदों टट'खौनो मोननायाथ' मोनो थेवबाबो एसे जारला जायो ओमफ्राय नै मेलायाव दसे हाबलांसै होननानै हाबबाय आङो दिनै मेला लास्ट बेखायनो मेलायाव एसेनो हाबफैबाय आङो माबा माबि थेमा थेमि नांगौखाय बड़ा वाला है 850 का छोटा वाला है 450 बीच में जो ब्लैक है नै थाबा जा मोजां दङ गासिबो ओरैबायदि दाम गोजा ओमफ्राय दा बुंसै प्राइसआनो बिराद बुरजा फिसा बुस्थुबाबो दामानो बिराद गोसा आरोना बायनो हाथावा